बे सिन्तारावनो जोंनि गोजौसिनथाराव नाय आफा इसोरखौ हामबायनो नैथियावहाय बिहामजो लोगोलान साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जारनि साननानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। बे कर'ना भाइरासनि जाहोनाव 21 दिन जोङो लकडाउन जोङो न' सिङाव हाबसोना थानांगोन। बेनिखायनो जों बेसेबां न' सिङाव हाबसोनो नङा होमबा इसोरखौ जों महिमा खालामनानै जों न' सिङाव थानानै बिसोरखौ बाख्नायनो हायो। बेबायदि आं मोनसे गोदान आइडिया नोंथांमोननि थाखाय दिनै लानानै फैदों। थारैनो नोंथांमोना दिनैनि बे आंनि बे आइडियानि सायाव मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामगोन बेखौ मिजिं थिखानाय थाबाय। आं दिनैहाय बाइबेल सिरि लादों जाहैबाय माथाइनि 6:22 34 सिरिसिम जों लागोन। बेखौ आं नोंथांमोननो बाइबेल सिरिखौ आं फरायगोनब्लाबो आं मेथाइजोंसो फरायगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनगोन। थारैनो नोंथांमोना बिदिब्ला जों जागायनि प्रग्रामखौ दिनै नङा होमबा। जों बन्द'नि जाहोनाव दिनैहाय जों सानसेनि थांनायखाय जों गाबोन जों माखौ जागोन बेखौ सिन्था खालामदों। जों गाननाय जोमनायनि थाखाय जों माखौ गानगोन माखौ दोनगोन बेबायदि सिन्था खालामदों। नाथाय इसोरा जोंखौ बेबायदि सिन्था खालामनो होआखै। नैबेयाव जों बेनिखायनो बाइबेल सिरि नायलांनि बे माथाइनि 6:22 सिरिखौ जोङो बेयाव लाग्रोनि। बेनिखायनो आङो नोंसोरखौ होनो नोंसोरो थांनानै थानो थाखाय जानाय लोंनाय एबा देहानि गाननाय जोमनायफोरनि थाखाय दा जिंगासिन। इसोरनि बाइबेलाव जों बुंदोंना नोंसोरो थांनानै थानो थाखाय जानाय लोंनाय एबा देहानि थाखाय गाननाय जोमनायनि थाखाय नोंसोर दा जिंगासिन नांदों। बेनि उनाव मा होनदों? जानाय मुवाफोरनिख्रुइ जिउआ आरो गाननाय जोमनायफोरनिख्रुइ देहाया बेसेन गोनांसिन नङाना? नोंथांमोननि जानाय लोंनायनिख्रुइ नोंथांनि जिउआ बेसेन गोनांसिन होननानै बुंदों। बेनिफ्राय नोंथांनि गाननाय जोमनायनिख्रुइ नोंथांनि देहाया बेसेन गोसासिन नङा नामा? नों साननानै नायदो नङा होमबा? नंगौ, जोंनि जानाय लोंनायनिख्रुइ जोंनि जिउआ देरसिन, जोंनि गाननाय जोमनायनिख्रुइ जोंनि देहाया देरसिन। बेनिखायनो जोङो जानाय लोंनाय गाननाय जोमनायखौ बारा सिन्था खालामनांगोन। जोंनि देहानि थाखाय जोंनि जिउनि थाखाय जों सिन्था खालामोना। बेनिफ्राय नख्राङाव बिरबायनाय दाउसिनफोरखौ नायदो, बेफोरो बेगरफोरा आबादबो मावा बुथुमा, अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दं। साननानै नायदो मा होनो नख्राङाव बिरबायनाय दाउसिनफोरखौ जों नायदो। बिसोरो दिनै बेगरबो फोआ, आबादबो मावा, आबादबो बुथुमा, अब्लाबो बिसोरखौ इसोरा एसेबां मोजां खांगासिनो दं। अब्ला जों दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन सोरजिजानाय मानसि माहारिखौ इसोरा दिनैहाय मानो बेबायदि फोराननो नङा होमबा? बेनिखायनो मा होनना बुंदों? जों दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोसासिनखाय इसोरा थारैनो नोंखौ अनगोन, आंखौ अनगोन, नायफिनगोन नङा होमबा? साननानै नाय नोंसोरो दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन नङाना? साननानै नाय लोगोफोर, नोंथांमोना बे दाउसिनफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन नंगौना नङा? थारैनो नंगौ, नंगौ। बेनि उनाव मा बुंदों बाइबेल सिरि 27 बेफोरनि थाखाय जिंगासिनानै सोरबाया जिउखौ फोलादेरनो हागौना? बेफोरनि थाखाय जिंगासिनानै सोरबाया जिउखौ आरोबाव फोलावदेरनो हागोन नामा? हानाय नङा। जों बेनिखायनो बारा साननो गोनां गैया। इसोरनो गथायनानै गासिबो नोंथांनि गासैखौबो इसोरा नोंथांखौ दैदेनगोन। बेनि उनाव मा होनो 29 आरो गाननाय जोमनायफोरनि थाखाय नोंसोरो मानो जिंगासियो? गाननाय जोमनायफोरनि थाखाय नोंसोरो मानो जिंगासियो? बेनि उनाव मा बुंदों? साननानै नाय आजनाय बिबारफ्रा माबोरै रज'यो? आजनाय बिबारा जों माबोरै रज'यो? बेफोरो मा होनना? बेफोरो खामानिबो मावा आरो गावसोरनि लागै खुन्दुंबो लुवा, हिबो दाया। मा होनना बुंदों? मा बिसोरो खामानिबो मावा आरो गावसोरनि लागै खुन्दुंबो लुवा, हिबो दाया, अब्लाबो आजनाय बिबारा थांनानै थायो। अब्ला जों मानसिखौ नायदो, मावनानै जानो हाग्रा, आथिं दं, आखाइ दं, अब्ला इसोरनि महिमाजों सोरजिजानाय बे मानसिया मानो मावनानै जानो हाया जानो?
गोसो खालामो गोसो अब्लाबो आङो नोंसोरखौ बुङो गावनि गासै दोहोनजों समाय होजानाय सलमन राजायाबो बेफोरनि बारसे बिबार बादिबो गावखौ समाय होनो हायाखै गावनि गासै दोहोनजों समाय होजानाय सलमन राजायाबो बेफोरनि बारसे बिबार बादिबो गावखौ समाय होनो हायाखैनो बिबारा जेरैबायदि समायना सलमन राजाया गावखौ बेबायदि समाय होनो हायाखै सलमन राजाया गावनि इसोरनि होनाय धोन दौलतजों एसेबां धोनिब्लाबो गियानिब्लाबो नाथाय बारसे बिबारनि समायनायजों समान सलमना जानो हायाखै नालाय इसोरनि सोरजिया बेबायदि 30 बेबायदि दिनै गोथां गाबोन राननानै अराव गारजानाय गांसोखौ इसोरा एसेग्राब समायना सोरजियोब्ला एसेल' फोथायग्राफोर बियो नोंसोरखौ बेफोरनिख्रुइ बांसिन गानहोनाय नङा खोमा हायसे मोजां बे बाइबेल सिरि बुंदों ना मा होनना बुंदों दिनै गोथां गाबोन राननानै सावजाग्रा गांसोखौ इसोरा एसेग्राब समायना एसेग्राब समाय होयोब्ला दिनै गावनि बयनिख्रुइबो श्रेष्ठ अन्नानै सोरजिजानाय मानसि हारिखौ मानो बेबायदि निदानाव खोख्लैनो फोरबोआ जों साननानै बेनिखायनो जोङो मा जागोन मा लोंगोन मा गानगोन एबा मा जोमगोन होननानै नोंसोरो दा जिंगासि बेनिखायनो जोङो मा जागोन मा लोंगोन मा गानगोन एबा मा जोमगोन होननानै नोंसोरो दा जिंगासिथार बाइबेलाव जोंखौ बुंदों नङा होमबा बेनिफ्राय 30 सिरियाव मा होनना बुंदों बेफोर गासैखौबो नोंसोरनो नांगौ होनना सोरगोनि बिफाया मिथिखागौ बेफोर गासैखौबो नोंनो नांगौ होनना सोरगोनि बिफाया मिथिखागौ होनना बुंदों नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरगोन नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नागिरगोन अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन होनना बुंदों ना गासैखौबो होदेरगोन बेनिफ्राय 34 सिरियाव बेबायदि बुंदों बेनिखायनो नोंसोरो गाबोननि थाखाय दा जिंगासि मानोना गाबोना गाबोननिखौ सानगोन गाबोननि थाखाय नोंथाङा माब्लाबाबो दा जिंगासि गाबोना मालाय गाबोननि सम सफैब्ला सानगोन ना बेनिफ्राय मा होनो आरोबाव जोबथियावहाय सानसेनि थाखाय सानसेनि सैनायानो थोयो सानसेयाव नोंथाङा जेसेबां खस्थ' खालामबाय बे सानसेनि थाखाय थोजासे जाबाय इसोरा नोंथांखौ बेबायदि होनदों बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नायदों नोंथांनि जिबनाव दिनै गाबोननि थाखाय मा जागोन मा गानगोन मा लोंगोन सानदोंब्ला जों बेखौ दोनथ'दो जों इसोरनि रायजो आरो बेनि धोरोमखौ जों नागिरग्रोनि ना जों अननायाव थांग्रोनि इसोरा आं दहायनो बुंखादों मिथिंगायाव बिरबायग्रा दाउसिनफोरखौ नायहरदो बिसोर बेगरबो फोआ आबादबो बुथुमा अब्लाबो बिसोरो मा मिथिंगाखौ समायना खालामो गावसोरनि बिरनायजों गावसोरनि गाबनायजों समायना खालामो अब्ला बिनिख्रुइ साबसिन सोरजिजानाय मानसि हारिखौ मानो अना जानो मानो फोराननो आरो जों साननानै नायदो दिनै गोथां गाबोननो राननानै अराव सावजाग्रा गांसो हारिखौ इसोरा एसेग्राब समाय होयोब्ला संसाराव अब्ला नोंखौ मानो समाय होआ जानो नोंथाङा गाननाय आरो जोमनायनि थाखाय नों जेबो जिंगासिनो नाङा इसोरा नोंथांजों लोगो थागोन थारैनो इसोरा नोंथांखौ बे इसोरनि गाहाम बायग'नि गेजेरजों बोर होगोन बेखौ मिजिंथिबाय थारैनो नोंथांमोना आंनि बे गोदान टपिकनि सायाव मोजां मोनदों आं फोथायदों नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला रंजादोंब्ला बे भिडिअखौ माबायदि मोनखो आंनि कमेन्ट बक्सआव होनो आं खावलायबाय लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामदो आं बेखौ मिजिंथिबाय उननि समाव आरो बेबायदि हाबाफारिजों लोगो मोनबावगोन बेखिनियावनो आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय अननाय सिबिनायखौ जासिबावनानै आं दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव मोजां दोनथ'नाय जाबाय गोजोनथोंसै